बेयावनो खौरांगिरि नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नैबे सालबारि समस्तियाव जोङो ब्लक आरो प्राइमारि कमिटि दिनै दादो। सालबारि समस्तिनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबांथार रायजोफोरा जोंनि नैबे हाटनापुर गामियाव नुजाथिफैदो आरो नुजाथिफैनाय गासै रायजो राजाखौ गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरो। बिजेपिया बिटिसि दखल खालामनो हाया आरो बिजेपिखौ बिटिसि बाखि रायजोआ खालामनो होआ। मानोना नैबे बिटिसिया जोंनि आबै आबौमोना आन्दलन खालामना लाबोनाय बिटिसि, नैबे बिटिसिया जोंनि आइ आफामोना मुंख्लं जाना लाबोनाय बिटिसि आरो नैबे बिटिसिया जोंनि बिमा माहारिया सिलाइजों बुजानानै बेसेबांबा न' सावलायखांनानै जिनाहारि जानानै लाबोनाय नैबे जोंनि बिटिसि आरो बे बिटिसिखौ बिटिसि बाखि रायजोआ जोङो फैनो होआ। खारन बिजेपिया दा समाव खुंथायाव गैया, फुल खुंथायाव गैया। एलायन्स माने 50% खुंथायाव बिथांमोना दङ आरो 50% खुंथायाव थानायावनो जोंनि बिटिसियाव थानाय बे रायजोफोरखौ सोरबा अरुप कुमार दे बायदि, सोरबा गौतम दास बायदि, सोरबा सुजल भुजल कुमारमोन बायदिया दिनै सलायबाय दं। बिथांमोननि नेतृत्व जोंखौ लानायखौ जों नुनो मोनबाय दं। आरो बे समावनो बिजेपियाव थानाय बिजेपिया जुदि फुल जुदि मोनसे पावाराव फैयोब्ला होनबा जोंनि बर'फोरनि अबस्थाया मा जागोन? बेयो मोनसे गेदेर मोनसे कुइसन जानानै फैदो। आरो बे समाव बिजेपिखौ दैदेननाय बर' बिजेपि लिडारफोरखौ आंनि गुरै खावलायनाय, नोंथांमोना हायोबा बिजेपिनिफ्राय नावमेन साइडआव फैनांगौ। मानोना फुल जुदि पावाराव फैनो लागा बिजेपिया जायोबा जोंनि बर'नि थामोनथा, बर'नि जिथु पावार, बर'नि जिथु खुंथाय बेयाव गुबुन हारिनालागि थांगोन। आरो बेनि थाखाय खिन्थु दायनिगिरिया बिजेपि बर' लिडारफोरनि जागोन। मानोना जुदि फुल पावाराव फैना जोंनि बर'फोरनि पावारा जुदि गैया जानो लागा जायोबा बेनि थाखाय खिन्थु बर' रायजोफोरा मालाबाबो निमाहा होनाय नङा। आरो अन रेकर्ड नोंथांमोननि मिडियानि सिगाङाव आं बाथ्राखौ बुंदो जे तृणमूल कंग्रेस पलिटिकल पार्टिया जुदि मोननै मोनथाम मोनब्रै जैता सिट देरायो बिटिसिनि 35 लाख जनसाधारणनि सुरक्षानि सार्थआव हयथ' इउपिपिएलखौ सापर्ट होगोन, नहले बिपिएफखौ सापर्ट होगोन, नैबे जोंनि रिजनेल पलिटिकल पार्टिखौ सापर्ट होगोन होननानै आङो गुरै खावलायदो रायजोफोरखौ। जोङो तृणमूल कंग्रेस पलिटिकल पार्टिया देरायबा गुबुन फारसे थांनायनि मोनसे राहा लायाखै। खिन्थु जोङो बिटिसिनि 35 लाख रायजोफोरनि एगेन्स्टआव नङा, जोङो कुनु दलनि एगेन्स्टआव नङा, खिन्थु जोङो रिजनेल पलिटिकल पार्टिखौ फोथांना लाखिनांगोन। बेनि थाखायसो जों एलायन्सबो सापर्ट होगोन। एलायन्स आरो सापर्टआथ' आरो मिला मिसा जानायनि कुनु बाथ्रा गैया नङा। खोब दुखुनांथाव बाथ्रा, जों मैया क'क्राझारनि पर्बत जरायाव थांदोंमोन। खोब थाबैनो बिटिआरनि चिफ प्रमद सारखौ रिकुवेस्ट खालामदो, नोंथाङा नैबे प्रब्लेमखौ समस्याखौ समाधान खालामनांगौ। नोंथांनि आखायाव आदानिनो हा होखांनायनि उनाव नोंथाङा जे पर्बत जरा जायगायाव बा गोबां जायगायाव जे साकरि होगोन बेनिबो कुनु प्रुफ गैया होनना रायजोफोरा बुंबाय दङ। आरो हा होखांनायनि उनाव बे हाया लाइफ टाइमनि थाखाय बर' माहारिनाव फैया, बे बाथ्राखौ बिथांमोननि रायजोफोरा बुंबाय दं। जों तृणमूल कंग्रेस पलिटिकल पार्टिनिफ्राय नोंथांखौ रिकुवेस्ट खालामदो, जुदि माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा, जुदि मिसगाइड जुदि जादोंबा नोंथाङा बेखौ खोब थाबैनो सल्युसनखौ खालामनो थाखाय आङो गुरै खावलायहरनाय जाबाय। 20 to 25 20 to 25 नि गेजेराव होगोन।